하그나 돈 오그리 좀 들어. 나가 비야 왜? 또 비야 비트로 두고. 마 파가 바이노. 파가 바이노. sini jadi urusan dari Sudah lah ada bayi ni. Ah, korenda. Korenda. Iya, mà mo장 larja nih mau đi. Mau. Ai chile bayi. Di posto. Satak lah, mas satak. Jamai Rani. Pinang ke. Tiga bayi. Rau beri. Ini cingkang naik beras teh musan. Jamai Rani. Micila kenapa? Nono jangan gila. guys, kira karena tanpa sinto, tanpa malik kira amdani kira. Mati kaya. Raja. Sali pikir naik. Hati gor. Ayo, taruh na. Antam kagana juga ang nuhur na lang kagana. Mande? Ang nuhur na lang kagana. Nuhur na lang. Ini kayaknya dah bitangin nokorni. Jual sebenarnya. Oh, sikap ku terpit. Dai thằng em không? Bố chứ mà khẩu nét ra cả rồi. Iya, aku sudah Nhưng đi bên tay sau. Ya beneran, demi dia bos ya. Dia aku kena mana? Baik tu kan langsung main orang dah. Kalau lepas ni, kira program kan apa ni ya? Jangan nanti. Kira dia lalu di Benggiri. Di besar lah lebar. Godan थासारि बेखौनो दिनै जानानै थांबाय बनगुरु गामिनि
जोंनिया बिदि सिस्टेम नङा थारमाने गंसे गांसे दां बाथौ थानसालिनि सिङाव एसे हाबना नायनोसै सानदों बेखौ जा बिथांमोननि दैदेनगिरि बिथाङा बे मानखौ आजावनो आं गुरै खावलायनाय थाबाय। गासिबो आखाइ खबजोबगोन गोजोन्थों। बिथांनि सिनायथिजों लोगोसे बिथाङा फंनैसो बिबुंथिजों दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो बिथांखौ बिथोन होयो। सिबिजाथाव 4 नम्बर बनब्रुम बाथौ समाजनि दिनैनि बे गोथार बाथौ थानसालिनि लांगोनायाव थुबुर जाफैनो हानाय बनब्रुम गामि आफादनि गामि समाजनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि गोथार बाथौ थानसालिनि दौरि दौसि आफा नोंथांमोन, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफा बिथांमोननि गासै मेलेमजिबि नोंथांमोन, लोगोसे हारिमु नायनो फैनाय बे ओनसोलनि गासै सिबियारिमोननिसिम, लाइमोन हानजा बिथांमोननिसिम जोङो गिबियावनो जारा महामा थेंथामालि खेराइ आफादनिफ्राय जोंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ जों जासिग्रोबाय। दा दिनैनि गिबिनिफ्राय मोसाजेननो जों सानदोंमोन दौदिनि मोसानायनिफ्राय, माथो जायगानि जा उसुबिदा बिनि थाखाय जोङो दौदिनि मोसानायखौ दिन्थिफुंनाय जायाखैसै। जों दानि बावै मोसालांनायखौ बुङो मोसाग्लांनाय मोसानाय। दायो जोङो खेराइनिनो मोनसे बाहागो मोसाफिननो आखायाव लादों, लाइजाम बनाय मोसानाय।
आलासि जिरायनाय सम ओंखाम जानाय सम दोनथ'बाय मोसानायखौ अखानि थाखाय जोबोद जारला गरम जि हाबायना खुलिन र' माने बियो बै थानसालि बावसालिनि माबा सिगाङाव ओरैनो जायगा फिसा थायो खिन्थु बेफोरबायदि माने गुवारै थारमाने माबाया साइडआव दोङो दोंनाया बोसोरनै बोसोरथामाव सोलायबाय थायो फिसा लाखिबाय थायो खिन्थु नैबे फांसे दंफां बे खावनो थाखाय इरागदाव इउ स्कुलनि बारग' गाहाय फोरोंगिरि बिथांखौनो दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवना होनो थाखाय आं आफादगिरि जानानै खावलायनाय जाबाय बिथांखौ बरायनो थाखाय आइजो आफादखौ खावलायनाय थाबाय आखाइ खबना होगोन लोगोफोर सिबाथाय खमाखंबाय सिमुखौ दुगुदोंबा फारिबाथवा साराबो मोनबा बे आफानि सुजिनाय हायलां आग्रां खैला बान्दा जाबरलि राजखामरि हादै बार' सुखु दुखु समाव ब्रिनां बनग्रुम सानजौनां गामिनि बाथौ थानसालिखौ बावहरनाय जाबाय आरो लोगोसेनो जर'खायै स्पेसियेलि खैराबारि खेराइ हानजानिसिमबो आंनि दिनैनि बे समाव 4 नं बनग्रुम सानजौरां बाथौ थानसालिनि सामलाय आफादा जा हाबाफारि लादों उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव जराफुरि बिया बाथौनि आवथायाव थानाय गं 17 गामिनि बाथौ समाजा बिथांमोननि बे मावथायनि हाबाफारिखौ माबोरै मावदों बेखौ एसे जाहाथे सोलोंथों आरो आंबो बाथौ सिबियारि हिसाबै आंबो नोजोर बोदों बा नोजोर बोनांगौनि बाथ्रा फैदों गेवलां आफादनि जौसाङाव जिरायनो हानाय माननि आलासि नोंथांमोन लोगोसेबाव बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मेलेमजिबि नोंथांमोन लोगोसे रायजो राजा बयनिसिमबो जों बे समाव धोरोमारि गोजोन हामलायनायखौ जासिबाय नाथाय जोङो बोसोरनि जा असुबिदा बेनि थाखाय जोङो नैबे गोदान मोसानाय बेखौ दिन्थिफुंनो सानदों निमाहा बिदों नोंथांमोननि सेराव गोरोन्थि जायोब्ला दायो जों नोंथांमोननि गेजेराव मोसानो आखायाव लादों रुम्बा जोंनि हानजाया लोगोसे जोंहा जराफुरि हाई स्कुलनि उनाव जोंहा बे जराफुरि प्राइमारि এই পঞ্চভূতি ঈশ্বর দ্য 5 डिवाइडेड एलिमेंट्स अफ गड नि इसोरनि मोननानै गेजेरजों सार्ट थादों बेखौ जों सार्ट खालामा बेखौ जों सार्ट नकरो गामि जुदि सेवा नकरो কোনে কৰিব
সেইকাৰণে আচলতে বিজ্ঞানে আজি কৈ আছে, বিজ্ঞানে আজি কৈছে, চাইণ্টিষ্টবিলাকে কৈ আছে, সাৱধান কিন্তু মানৱ জাতি। लोगोसे हांख्रायना सोलोंनो दं होननानै बुंदों। अब्ला आंनिफ्राय आं बेखौल'सो बुंनो सानबाय, दिनै 4 नं बावहरनानै आंनि बिबुंथिखौ
Nua hua. Nua kamu dulu. Hah? Masih. Enak, kita Bye bye. Bye bye. Lasai, lasai. Joyoनो बिसोरो नङा दङ ना Ai, này ra bay rồi bay nè. Mike jalan itu tuh kayak walai dah ujian nama. Budal gurni rock